मा खालामदों जोंना माबा दं दंनो आइया अरजों गेलेबाय थादों ओइ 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 आइया माबा खामबाय मानो नांगौ लाइनबो गैयालै आंना खोमसिथार सोरबा फिल्म नायदों सोरबा गय खावदों ससे खालामनांबायलै भिडिअखौनो फुरा खालामनो मोजां फुल भिडिअ खालामनायफोरखौ हगारनो हाया माथो सानसे दोनैबो आं नेट गोनाङाव गैया हायाखै गैया हगारनो हायाखै माबा आपल'ड खालामनाय नेटानो एकदम स्ल'थारना 4G मबाइलाबो ओरै हाबनो होबाय थाबावरा ओरै हाबनो होबाव